जोंनि बिटिआर हालामनि जि खुंथाय गोहो गाबोन दिनाव 2 बोसोर जानो थांगासिनो दङ। आङो बेखौ सोमोन्दो लानानै भारतनि प्रधान मन्त्रि आरो भारतनिनो हम मिनिस्टार आरो आसामनि मुख्यमन्त्रि आरो जोंनि बिटिआरनि प्रधान प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। आरो जोंनि बिटिआर हालामाव थानाय गासैबो रायजो राजाया जे जोंखौ 2 बोसोर सासन खुंनायाव जि सहाय होबाय, आं गासिबनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दा जोङो थांनाय 2 बोसोराव रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावबोदों। बिनिनो आं मोननै मोनथामखौ गिदिर खामानिनि मोननै मोनथामखौ नोंथांमोननो खोन्थानो लुगैदों। बेनो जाहैबाय स्टार्टिंआवनो गुडविल पेकेजनि नामाव 500 crore अलरेडि जों कमप्लिट खालामबाय। बेयाव जोङो 656 किल'मिटार जोङो अलरेडि गुडविलनि लामा लुखांबाय। सेकेन्ड टाइमनि थाखाय सेकेन्ड फेज आरो एनादार 500 crore अर्थात 1000 crore जोंनो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा होदों। आरो बेयाव मार्चनि इन्डिंहालागै जों एनादार 650 किल'मिटार लामा आरो कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ। मुख्यमन्त्रि सरद जजना बिनि नामाव प्रत्येकटा जोंनि LAC वाइसआव MLA फोरनो 45 किल'मिटार करि इच MLA जोंनो लामा होदों। दा बे तुलमुल जों गासैबो लामाखौ हमोबा 1500 किल'मिटार अलमस्ट जों मार्चनि गेजेराव बिटिआर ओनसोलाव लामा कमप्लिट खालामगोन। आरो बेनि बादैबो सबनिसायबो देरसिन खामानियानो जाहैबाय जे जोंनि हानि जि समस्या, दा बे समस्याखौ जोङो समाधान खालामनो थाखाय सबनिसायबो गोरलै लामा लादों। जोङो हाखौ मेला खालामनानै रायजोफोरनो राननो थाखाय 12 तारिखनिफ्राय 22 तारिखसिम मेला सोलिगासिनो दङ। हाजार मानसिया बे मेलायाव फैदों गावनि समस्याखौ सुस्रांनो थाखाय। जोबोद माने देरसिन खामानि बे आरो जाहैबाय जे जोंनि जे आबादारिफोरखौ जि गोलाव सम 400निफ्राय 500 राङाव पार मन माइ फाननानै जोंनि आबादारिफ्रा जिउ खुंबोदोंमोन। दिनै बेखौ जोङो जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो 870 रां पार मन होनानै दिनै जोङो आबादारिफोरखौ गावनि जिउ खुंनायाव गोरलै थासारि खालामनानै होदों। बयबो अननांगोन, मानोना थांनाय गोलाव समाव जोंनि बे ओनसोलाव हाथियारनि मोनसे मेला सोलिबाय थायोमोन। गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव सैलायलायै बे थासारिखौ स्रां फोजोबनानै दिनै जोङो मोनसे गोग्गो गोजोन थासारियाव गासिबो जिउ खुंनानै दङ। खेला दुला लानानै आदिखुरि मोसानाय मुसुरनाय सार' फाले हर जा सान जा जेरैबो दिनै जै मै दिनखौ जों मोननो हाबाय। गोबां खामानि मावनांगौ दङ। आं खोथा होदों बिटिआर सरकारनि जानानै फैगौ 3 बोसोराव जि जोंनि शिक्षा बिभाग डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS, SGS बेफोरबायदि गिदिर साख्रि थिसननायनि, बिसोरखौ साख्रि मोननायनि बेबस्था खालामनायनि गासैबो राहा लामाखौ जों लादों। बे खामानिया सोलिगासिनो दङ। दिल्लीयाव गोबां आइजो आरो जोंनि सेंग्रा जोहोलावफ्रा फरायगासिनो दङ। जों बिसोरखौ फोरोंगासिनो दङ। इन्जिनियारिं जों बिसोरखौ फोरोंगासिनो दङ। मेडिकेल एन्ट्रेन्स जों बिसोरखौ जोंनि सरकारनिफ्राय जों फोरोंगासिनो दङ। गमामायैनो फैगौ 3 बोसोरनि गेजेराव जों गोबां सोलायनाय जों नुनो थांगासिनो दङ। आं बेखायनो बिटिआरनि रायजो राजाखौ फिन खेबसेबाव खर' गुंग्लायनानै बुङोदि जे जोंनि जि सरकार बिटिआर सरकारनि 2 बोसोर खुंथायजों लोगोसे फैगौ 3 बोसोरसिम आरोबाव जाहाथे जोंखौ गोजोनै जाहाथे जोङो जोंनि सरकारखौ खुंलांबाय थानो हायो, बेखौ जोंखौ अननायखौ होगोन होननानै आङो दिनै आंनि बे फोसावथायखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।